जोंना नै बसआ नोंथांमोनाबो मोनाबिलियाव फैनानै भिजिट खालामफैनो हागोन माबायदि वेलकाम सिमां आलु बाय जोङो फाइनालि मोनाबिलियाव मोनफैबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन नै फैनानै माबायदि मोनदों आलु फंनैसो बुंदो दे सान्दुं गोसा इन्ट्रेस्ट मोनदों ना मोनाखै आलु इन्ट्रेस्ट मोनदों ना मोनाखै सान्दुं अभार ना लोगोफोर नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरो ना मोनाबिलियावहाय फैनानैहाय माब्लाबा सम लानानै नै बेवहाय जोंना माने भुटाननि प्लेट ना माने भुटाननि फिलिंखौबो बेवहाय लानो हागोन आरो ना नोंथांमोना आलुबा माबायदि मोनदों फैनानै सान्दुंनि मजाया आलादा दा नै बावहाय माबा लिरनाय दङ नै आइ लाभ मोनाबिलि आरो ना नोंथांमोना फैनानैहाय बेरायफैनो हागोन स' लोगोफोर जोङो नोंथांमोननो देखायगासिनो नायलांबाय थादो नै बैयावहायबो सावगारि लानो हागोन आरो ना नोंथांमोना ना गारिया नैबाव दोनबाय नै उफाय गैया नैबावहाय सावगारि लानो हागोन नोंथांमोना माबायदि मोनदोंबा मोनाबिलियाव फैनानै एसे मोजां दे फिलिंफोरखौ एसे शेयार खालामदो मानसिफोरखौ माबाफोर फैला फैदो जोंनि थाखायनो खालामखादों नालाय बेखौ एसे एनै एसे गामिफ्राबो एसे डेभेलप जाथोंसै आरो एसे फेमास जाथोंसै आरो ना मिथिजानाय जाथोंसै बेफोरबायदिनि थाखायसो बानायखादों फैलादो बयबो फैनानै नोंथांमोनाबो भिजिट खालामफैनो हागोन जोंनि मोनाबिलियावहाय स' लोगोफोर नोंथांमोनाबो सम लानानै बेरायफैदो जोंना अन्थाइयाव माने नै गिदिर गिदिर अन्थाइयावहाय मोनाबिलि लिरदों आरो ना नोंथांमोना नायलांनो हागोन माने जों सानसुथिराव फैबाय नालाय माबायाखिसै आरो ना गोलैनानै थैजोबगोन आरो बोरै जाखो नैबावबो नोंथांमोना लानो हागोन माने नैबावहाय सोरबाफोर फैना खमला जाना गालांबाय आरो ना नोंथांमोना क्लिनिंखौ मेनटेन खालामनानै दोनोबा मोजां आरो ना बेफोरबायदि गालांनाङा सिगारेट खलथा दै बथल माबा माबि दंलाबाय फैजेनसै अन्नानैहाय सोरबाफोर फैयोबा आरो ना आंनि भिडिअखौ नायबाय बायदोंब्ला जोहोलावफोरजों लोगोसे बेरायनो थांगासिनो लोगोफोर नै मोनाबिलियावहाय नायलांबाय थादो मा होनदों बायो साथा नोंथांमोना नैबे साथाखौ नायनानै लानो हागोन बे साथायावनो सेलफि लाफैनो हागोन नायलांबाय थादो माने गोरबो बिखा गासिबो रानखावलाजोब्बाय आरो ना सान्दुं गोसायाव फैना लाबाय जों सान्दुंआ ओरैबायदि गोसा लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसायाव फैना लाबाय जोङो सान्दुं गोसायाव फैना लाबाय जों सान्दुं गोसायाव माबा बाला हामायाव फैनानै रानखाव फैनाय बिदिसो मोनलायलांबाय माथो गिलु बालुनो फैदो नोंथांमोना बेलासियाव फैयोबा मोजां आरो ना पिकनिक जानो थाखाय नै स्राय स्राय दैसा दै बोहैनाय जोंना जोहोलावफ्रा नै सावगारि लाजेनबायानोसै आरो ना बेवहाय सावगारि लागासिनो लोगोफोर नै बिथांमोना बेवहाय सावगारि लादों आरो ना नै मानसिफ्रा बेवहाय जिरायनानैहाय गोबां मोजां मोजां फिलिंफोर लानो हागोन हाजोफोरखौ नायनो हागोन नै नोंथांमोना जोङो दा नोंथांमोननो नैबे गेटआवबो थांनानै देखायगोन आरो ना माबायदि सावगारि लादों लोगोफ्रा आंथ' लाथ'ला आरो ना लोगोफोर सावगारि दे जोहोलावफोर दे बिराद मोजां नुदों नै नोंबो बिदिनो गादेरना गालां दस्रा फैनाबा आरो गादेरना गालांबाव नोंसिनो गाथोजोब मोनाबिलिखौ नोंसिनो गाफायजोब आरोखि लोगोफोर गाग्लिग्राखौ थिखोना नायहरबानो जाबाय स' लोगोफोर आंबो मोननै मोनथामसो फिस लानो आरो ना सावगारि लाग्रा नुवाखै जोंना ओरैबायदि जेनजासो केमेराखौबो देखायगोन आं नोंथांमोननो खेबग्राया ओरैहाय दं आरो ना नै गोदान स्टाइल वाव लोगोफोर नायफैनो हागोन नै बेसेबां समायना लोगोफोर नोंथांमोना नायफैदो सम लानानै वाव जोङो न'सायाव फैबाय नै न'सा ना मा होनो बेखौथ' मिथिला आरो ना बेफोरबायदि न'आवहाय लोगोफोर
नायलांदो बैयावहाय नै सेल्फि लानो हागोन नैबेनिफ्राय सेल्फि लायोबा ओरैबायदि हेभि नुखायो जायगाखौ सोरबाफोर पिकनिक जादोंमोन नामा नै माने बेफोरबायदि नै जायगा जायगा सिगारेट खलटब ओमफ्राय नै जौ बथलफोर नुनो मोन्दों आरो ना लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि खालामफैयाबा मोजां जायो आरोना फैनानैहाय मानोना जायगाखौ क्लिन लाखियोब्ला गाव गावनि थाखाय मोजां आरोना उनाव बेरायनो फैग्राफोरनि थाखायबो मोजां माने बेफोरबायदि दै बथलफोरखौ लोंनानै गालांलाबायनो नाङा आरोना माने क्लिनिंखौ गाव गावनो मेनटेन खालामनानै लाखिदो जायगाफोरखौहाय स' लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाखावगोन आङो माने गालिननानैहाय दैयावहाय गाब्रफ्रांबाय आरोना नायलांदो लोगोफोरनि ओरैहायबो गोबां जायगाफोर बानायदों सावगारि लानो नोंथांमोना फैनानैहाय पिकनिक जाफैयोबा मोजां नै माने बै हाजो नुहुरनाया भुटान आरोना लोगोफोर नायलांदो नोंथांमोना स' आं नोंथांमोननो बैयावबो थांनानै देखायगोन बेवहाय गासिबो माबा पिकनिक जानो थाखाय जायगा दं आरोना नोंथांमोना फैदो भिजिट खालामफैदो इन्जयमेन्टखौ लाफैनो हागोन आरोना बेवहाय चलो सेंग्राफोर बेरायनोसै एसे जों एसे बेरायनानै लाग्रोनि लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नैबावबो नै माने नोंथांमोना जानानैहाय बेफोरबायदि लेथ्रा खालामना गालांनाङा आरोना सोरबाफोर बे भिडिअखौ नायदोंबा क्लिनिंखौ मेनटेन खालामना लाखियोबा मोजां गाव गावनि थाखायनो ना रायनायनि नङा माने उनाव फैग्राफ्राबो जेन साफा क्लिन मोनफैयो जायगाखौहाय मानो होनबा गोजान गोजाननिफ्राय मानसिफोर फैगोन नालाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै जोंना मोनाबिलिनि गेटआ चलो हिर' फैद' बेरायनोसै फै लोगोफोर नायलांबाय थादो दान्दिसे जों हर थांनानै देखायनोसै माने नैबे फ्लेगखौहाय जोङो इण्डियान फ्लेग होयोब्ला साबसिन नुगौमोन आरोना